खुलुमबाय दिनै 3 मे 2024 शुक्रबार आसाम पुलिसा नगावनिफ्राय सासे खौरांगिरिखौ रां दाबिनाय केसनि थाखाय एरेस्ट खालामदों। खौरांगिरिया टिकादार साइदुल इस्लामनिफ्राय जाय टिकादारा PWDनि कन्टेक्ट लादोंमोन बेनिफ्राय ब्लेकमेल खालामनानै नोगोद 50,000 रांखौ दाबि खालामदोंमोन। बेनि उनाव टिकादारा पुलिसनो केस होयो आरो पुलिसा जाथायनि सायाव नायबिजिरनानै खौरांगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय रां लुफिया खौरांगिरिनि मुङा जाबाय आब्दुल जलिल आकान। BSFआ हादसिंगिमारिनिफ्राय इन्ड'-बांला बर्डार साखाथिनिफ्राय सासे सिनि फालांगिरि खालामग्राखौ आयेननि बेरेखा बांलादेशआव सिनिखौ लांनो नाजानायनि जाहोनाव एरेस्ट खालामदों आरो 96 बस्तानि सिनिबो हमदों। हमजानाय फालांगिरिनि मुङा जाबाय आसरुद्दिन शेख। गुवाहाटी रेल पुलिसा राजधानी एक्सप्रेस ट्रेननिफ्राय सानै आइजोफोरनिफ्राय गोबां बिबांनि ड्राग्स टेब्लेट हमदों। हमजानाय आइजोफोरा डिमापुरनिफ्राय कचबिहार फारसे ट्रेनजों दावबायगासिनो दंमोन, नाथाय गुवाहाटीआव हमजाबाय। हमजानाय सानै आइजोफोरनि मुङा जाबाय सुमित्रा बर्मन आरो मामुनि रय। हारियानानि पान्चकुला सिभिल हस्पिटालाव सासे पेसेन्टआ हस्पिटालनि 4 ताला बिल्डिंनिफ्राय बारजुमनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय सुबुंनि बिसिया हस्पिटालनिफ्राय गथ'फोरखौ फरायसालिनिफ्राय लायनानै ओंखाम जाहोनानै गावनोबो ओंखाम लाना फैगोन होननानै थांदोंमोन। बेहायनो फिसाया बिसिया सफैथ'यैनि सिगांनो बे जाथायखौ खालामदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बासुगावनिफ्राय KL'नि 3 सोद्रोमाफोरखौ पुलिसा एरेस्ट खालामदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सम्पा दैमानि साखाथियाव 3 दुथांफोरा IED बमा दोनखुमादोंमोन, नाथाय पुलिसा अपारेसन खालामनानै हमनो हाबाय। हमजानायफोरनि मुङा जाबाय रबिन बर्मन, उत्पल राय आरो धनन्जय बर्मन। त्रिपुरा पुलिसा भारतआव आयेननि बेरेखा हाबफैनाय 3 बांलादेशीफोरखौ त्रिपुरानि धर्मनगरनिफ्राय एरेस्ट खालामदों। हमजानाय 3 बांलादेशीफोरनि मुङा जाबाय मनसुर आली, जुरी बेलगार आरो रुसेल आहमेद। एबसु आरो EBPLनि बिजाथि जयन्त बसुमतारिया इंलिसबो रोङा आरो हिन्दीबो रोङा होननानै कास्टम बसुमतारिया रोखायै बुंदों। बारियाव जोंनि BPFनि जानानै इलेक्सन फोसावदिङाव जों बाहागो लाफैदों आरो गोबां जोंनि रायजो राजाया BPFखौ मदद होनो थाखाय बिथांमोनहा खोथा होदों आरो जोंनि मिथिङाव बिराद लोब लोब। दा जों बेखौल' लाइमोन BPFनि जानानै क'क्राझार समस्तियाव गोलैनाय साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायो जे जोंनि MPआ गोरों गोरा जानो नांगोन। एबसु आरो UPPLनि केन्डिडेट जयन्त बसुमतारिया बिथाङा ना इंराजि रोंगौ ना बिथाङा हिन्दी रोंगौ। आं बिथांजों एबसु मावनानै फैनाय सासे हिन्दी रोङा इंराजि रोङा मानसिया बोरैबा जुदि पार्लियामेन्टआव दिल्लीयाव जुदि MP जालाङोब्ला बे फंसेबो खोथा बुंनो हानाय नङा। ओंखायनो बै दिल्लीनि मानसिफ्रा मिनिगोन जे क'क्राझारनि MPआ मा हिन्दीबो रोङा मा इंराजिबो रोङा। नों भारतनि प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टार आरो फाइनेन्स मिनिस्टार बिथांमोनहा इंराजि नङाबा हिन्दीसो बुजियो। ओंखायनो जोङो BTSनि रायजो राजा जाय जाय क'क्राझार समस्तियाव गोलैनाय साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे हिन्दी गोरों इंराजि गोरों मानगोनां खाम्फा बरगयारिखौ जाहाथे देरा होयो। मानोना खाम्फा बरगयारिया बिराद मोजां इंराजिबो रोंगौ, बिराद मोजां हिन्दीबो रोंगौ आरो बिथाङा सासे बिराद गोरों गोरा। दा आवगायनि MPआ 10 बोसोराव हिन्दी आरो इंराजि रोङैनि थाखाय पार्लियामेन्टआव जेबो बुंनो हायाखै। दा ओंखायनो साफ्रोमबो एबसुनि मावथि आरो साफ्रोमबो UPPLनि आरो साफ्रोमबो BTSनि रायजो राजा बिथांमोनाबो जाहाथे नांगोलाव भट होयो। मानोना जोंनि मान सन्मान क'क्राझार MP लकसभा समस्तिखौ दिल्लीयाव सासे मानसियानो मान सन्मान लाबोगोन। बेनो जाहैबाय MP लकसभानि MP बिथाङा पार्लियामेन्टआव खोथा बुंनानै ओंखायनो सासे गोरों गोरा राफोद बे बिजाथिखौ हरनो नांगोन। ओंखायनो साफ्रोमबो क'क्राझार लकसभा समस्तिनि गोलैनाय बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय जाहाथे खाम्फा बरगयारि इंराजि आरो हिन्दी गोरों बिथांनो जाहाथे भट होयो।
आरो बे थांखिखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बे थांखिखौ साफ्रोमबो इउपिपिएलनि मावथि बिथांमोनाबो नांगोलाव भट होनानै खाम्फाखौ देरहाहोयो इंराजि आरो हिन्दी गोरोंखौ नङाबा बोरैबा जुदि जयन्त बसुमतारिया देरहालाङोब्ला जोंनि मान सन्मान थानाय नङा सासे रोङै मानसिखौ बोरै एमपि खालामगोन होननानै भारतनि मानसिफ्रा जोंखौ मिनिगोन। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।